दिनै जोंना दिनै बोराय बुरै माथो साथि गेदाबो जाग्रोनि होनबासो फैगोन मा जागोन लोगोफोर नै फार्स्टआवनो जोङो स्ट्रबेरिखौ जाग्रोगोन स्ट्रबेरि फोरो नोङा बोरो लायफिनना फैखो जाखो फैदों बाल दे जादो न'आव स्टार्ट जाबाय ना जायाखै जाबाय बाल फैनाव होनो टाइम खारनायखौ फैनो खारबाय माथो गैया सासेबो ओमफ्राय आंनो नै भिडिअ कल खालामना हो जाजेनबाय माबायदि होनदों गोथाव हाय गोथावना मानो एफा संख्रि सोंदों Subol bro, hai ada mak kurang. Moजां खौराङा. नै स्ट्रबेरि. माथो माखौ होलाबाय थाखो? थेबोला मोजां जायाखै दां. माबा स्ट्रबेरि जादों. राइटनाव थांथ'वा थांनाया. आलुबायसो माथो. कमेन्टफोर नायदावबायलै हनै. आं नुहुरा एफा गोजानाव. खाथियाव फै. नङा नोंखौसो होनदों ना. लुबैबायलै आदा गोथावल'खा. संख्रि फानलु होनानै जादों लोगोफोर. स्ट्रबेरिखौहाय इदि हानानैहाय संख्रि फानलु लगायनानैहाय जादों. बेदर जायाखै. स्ट्रबेरि. आं हारसिङानोलै आदा बाजैजों जना. दैमु नार्जारि आयै लुबैबायहाय. लुबैबाय? माथो जोबसिगोनसो? दंबावखाय दाना गैला. जोब्बाय. जादो नै. दालाय अबेसो बागानाव? Monica de Malaysia बाजैया आदा. Thank you. Thank you. बर' केप्टेन मा खबरलै आदा? PPCM एनुवेलाव थाङाखै नामा? थाङाखै. मा ओंख्रि जाखो? माबासोमोन लाफा ओमफ्राय ना. लाफा जहल ओमफ्राय ना भाजा. बिनावादि आदा मा खालामदों? जों ओरैनो जिरायनानै दं ओमफ्राय माबा जादों स्ट्रबेरि. मा खालामगोन बोराय बुरै? जयतिस दैमारि बाजैया जाखिदों होनदों। Thank you. Bonison भाई. जालै फैद' बनिसन. नै नोङो दोनदोंमोन नै नोङो केक दोनदोंमोन नै. सोर फैयो मोनजागोन दानो? नै बे मानिमोनलाय? नैबे. बे चकलेट केक. बे चकलेट केक ओमफ्राय नैबे दाउदैनि केक. दाउदैनि. जाग्रोनोसै एसे. मानो बनि लुबै. सेंग्रा जासि आदा जादों. भिटामिन C जादों भिटामिन C. दिमासा नार्जारि आंनोलाय आदा बाजै. र' दंखरनि दे. खुगा हासुदो दे. बिथाङा स्ट्रबेरिबो भिटामिन C खौनो गोखैखौनो जाया. बेखायनो कमेन्टआव माथो बुरखायजादों आंजों। जानो हादों दिनै नोङो। कमेन्टआ ओंख्रि नै. आयौ नोंनि बसुमतारि. दाबो ओंखाम जायाखै नामा दानो? ओंखाम जाखांबाय दहायनो जादों ओंखामखौहाय. नमै बसुमतारि नै आगै सना मालाबा थांगोन। बिजावजालिखौ नायनो. फै दे फै. फैबानो जाबाय. आदा मा खालामदों? आंनि साम'सजों गदों ओरैनो. स्ट्रबेरिया जोब्बाय दा? बागानाव लायबानो मोनो लोगोफोर. बेलिनावारि आदा मा खालामदों? ओरैनो दङ नै जिरायनानै ओमफ्राय लाइभ फैदों आरो गोबां भिडिअ लाबोया इउटुबावहाय. सुबल बर' जों गामियाव आदा नोंनि बादि बाजैसो एखे दं। आइया नंगौ आरो ने आंबो नायगौ बेबायदि एखे दं आरो ने आं नोहाय हरसाय माबावहाय फट'खौहाय फेसबुकाव नायदिल हाजोवारियावहाय नोंनालाबो दा बर' रायदारावनो हर दे फेसबुकावहाय जाजोबदो बे मोननैखौबो दे सोर सोंदोंमोनलाय नोंबायदि एखे दं ने सुबल बर' माबा हर दे फेसबुकावहाय नायदिल हाजोवारियावहाय दादा मा खालामदों सोमदोन बर' दा मा स्ट्रबेरि जादोंमोन जाखांलायबाय स्ट्रबेरि जादों नै बोखोदो कमेन्टआव फैलादो एसे कमेन्टखौ होस नामा गलालै बे सोलाखे बर' ओंखायो गलाखा नामा थोस मा जादों आदा बाजै आंबो जागौमोन आं दिकेजुलि आदा मेहेरमोननि खाथिनि आच्छा वेलकाम मेहेर सिंगोल बयनि खाथियावसो ने बनिसन डेन्जार नोंसोर मा डेन्जार जाखो जोंहा दिनै सानदेनि जादों बनि मयदो दं बिदैया जना गय बागानाव गोगोम मोनबाय ने
गय बागाना देग्लाय गैयालै बिराद खम मोनबाय माबा नै बोरै बेखौ जानोसै एब्र'सो दामा बारायदोंमोननो गयना बेखौ जानोसै बोरै दाख्लैनो फानदोंना जोंना ओंखायनो एसे खमबाय आरो 36आव फानदों उदालगुरिथिं दाम गैया नोंखौ आलासि जाहैनांगौलै नोंसोरनाव Mm. फैबानो जाबाय दे खबर हरना फै खबर हरनानै एबार थाइबें जानो बोरैबा थाइबें सोरांजित ब्रह्म जाजागौमोन दा केकखौ जा गोथाव गोथाव केक बानायोलै आंना बुरिया हेब्बिखा खमान बोखोजोब्रा बोखोदो नावदो दे खमायना हनै आयो थांजोब्बाय र' दे लासै लासै फरायगासिनो दे लोगोफोर दे प्रबिन बर' खाथिबा जाहैजागौमोन आदा बेनोथ' जाबाय बेसे जानो जाखो फंबायबा लुगैबायलै गुमैनो पिंकि नार्जारि लुबैबायलै गुमैनो सरिलै आगैमोन लुगैहोनायनि दबावनायसै आंनो थै आं जाथ'आ बेखौ दा जागोन र' बेखौ जाग्रोनि औवानि दौनायखौनो जाबावलै नोंसाय जायो लाइफआवनो बुलायनोसै नामा बिदि नङालै जाया नायलाय मानसि जानो नायलाय मम्मि आइमोना माबोरै दं गासिबो थिगानो दं मोजाङैनो दं गासिबो इखौलाय मानो जाबाय थादों नोङो इखौ बे जा बर'हाय आदा बाजै माथो जादो माबा नै थाइबें ओमफ्राय स्ट्रबेरि जाखांबाय थाइबें मा जालायबाय दायो थाइबें जालायबाय ओमफ्राय केकबो जादों आं ओमफ्राय दा मा जाहोबावो हिन्जावा आंनिया आइ फैयाखै कमेन्ट पि बर' आइम फ्रम उदालगुरि नोंसिनि जायगानिसिनो yes उदालगुरिनि welcome दैमु नार्जारि बाजैया मुथु जासिनथारबाय मिथियाखैना बांद्राय गोथाव गोथाव जाहैयोना बेनोहाय जाबाय नों दैट जिबियन बसुमतारी मा ओंख्रि जायामोन आदा लाफा झल ना भाजासोमोन ओमफ्राय गोबाव समनि उनाव लाइभ खालामबाय आदा बिराद गोबावसैमोन लाइभ फैयैया हाबानि आरो फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम सिगांबो आं फैखायामोन माखौनो बांसिन फैनाया रिन्दाव नार्जारि हेल' आदा फ्रम दि केरला वाव वेलकाम मेहेरमोन गामिनि माने मेहेरनि जायगानि वेलकाम बनेसन फैदो बङाइगावहाय माबायाव थांगोन मालाबालाय 18 गाबोन अखानायै थांगोन बङाइगावहाय सोंदों बर' मा ओंख्रि जाखोमोन आब' न'आव सोंदों लाफा ओमफ्राय नामोन खिन्थु केक बानायना जाहोनांगोन माइलाय कन्टेक्ट थाखायो केकआ थानायालाय जोंनिया न'आव जानो खालामनो होखायो रिउ बसुमतारी बाजैखौ फरायदों मेगनल' माइलाय खालामोसै खुथ' होनो नामा ससमाखौलाय मेगना खुलाय दसे है खुवालै कमेन्ट फरायनो हाया नङा माथो बनिसिम थाइबें जाखांबा मा जाबावगोन क्रेप मा दंबावोथाय दंबावो रायलाय नङालै देखायनोसै बरिसनोसै नै ग्रेप्स मानो होनबा बे ग्रेप्सखौ जानांगौ बेखौ जानाय नङा बेखायनो बेखौ होथ'वा बेनो दंलै बनिसो मेरला दं माबायाव थांगोन 18आवहाय बङाइगावहाय दे जिरिस नार्जारि मा जाखो आदा माबा थाइबें जादों बिरखां ब्रह्म मा जादों आदा बाजै सना जोंनो थाइबें जादों थाइबें हेब्बि गोथाव जाखाबाय आदा मोसायो सानैबो जोंनि जानायावनो एन्जय खालामफादो लोगोफोर ना नानिमोन बाबुमोन आदा आंबो सासे नोंसोर बायदि राइडाराव जइन जागोन दे जाजोबगोन गासिबो लासै जाखायो जिरिस नार्जारि मा ओंख्रि जाखो ओंख्रिखौ दहायनो खोन्थाखाबायमोन लाफा जहल ना भाजा जितुल बर' हेल' हेलौ एफा गोजान मबाइलानो नुहुरलायलाङा ससमा डाबल गानबाबो बिदि नङा खाथियाव नाइस आदा होनो सोमदोन बर'आ थेंक इउ गन्थङाव आलु होखोना माखो आंलाय नोंसोर लाइभखौल' नायदों लाइक शेयार खालामाथ'
Hodo unane. Saya ada. Hai Mana? ada Bazai. Muktang Musahari. Hai ada Bazai. Yes, welcome. Udalguri ni. Wow, Welcome rendau. to our Nadari. life. Bazai masih gaudang dang ada. Gaudang mana nak jeung prai. Gaudang dang nu kawan lagi gaudang bae dah ni. So, kejangan dong. Kanjan de mari ada Bazai ma kobor from Harsingani ningi segani. Kobarang musang. Agak konjon di mari. Nirsan Bosumotari. Ayo, Taibeng. Taibeng za gotaw. Nama Bazai. Gotaw. Pada gotaw nungla fresh tong ana bustuah. Sanne Takkan jabai. dah orang Sanne. Prisau de mari ni na. Oh. Godaang gotaw sih. Cake बानायना जाहोगोन ना जाहोआ आलासि जाहैब्ला नो Hoi. जाहोगोन Kamu na? Pinky Nazari bye bye Abo Gumoy बेरायहैसै Bye bye. bye bye Rindau Nazari ada ebar Baukungriयाव थांबा लोगो Homgan nangko. दे Ang yun ni. Mati ang ilijik ba video lah sini. Dia lihat dong nih Dari lepo. Isha Nazari hai ada Bazai hello komennya nailangkas nong lasi dia Jiris Nazari Injau lana mate Gufur sin jabain na magla Ang ni cream ko punan gufran lagu parang. Ang ni face mask ko danger fun huyang. Oh, ani pun kan lumah. Tin thanga Tin thanga sompor tanggan. Sompor Oleh tanggan. pasal si Bazai gaudang ni Bazai gaudang ko Kabun yo kanai. Deden rumah dama kami ni Tingna maba gamia Burijar na Ek nomor Burijar Kabun yo kanai. GT4 Blocks hai ada halo mbah Bazai ini binanamko saset ang lainnya sa size nu kadang langpi jaga Muktang Bos Musari ang nang ni subscriber thank you Pede Fredo Ko pernah go. Robra matu semua betai ro. Thai ang sa kan ka bu. Andone ku zakha Khổ hề năng ra bài hưởng chứ đừng có dạy ai chỉ trong ư thì bắt dạo mà năng đầu đến kia có thông mình đâu Fulung kana dari bro dana mana film menjang bela nang lai ada ngkar kan ro asim no ha ngkar tinggen anu ono si dong thoye se khamani ro si bizi jalan wang njau laban lai bangdre single belle maza bodo ami single jabrnya ngkar kan ro apa sana prabu kayak apa sana apa sana ya Kokrajara puya kai nama Kokrajara puya kai ada he thang dua Kokrajara ha tangkan ro malah JP Blog hai hello ikan sih gue penuh deng kau nih krim kena penuh juga nge iya sigang hai ma basa pun mana nengah saban sepun mau kau hai kan di jalan ya kam zasuk dong let's go brother yeah hai Aku tahu coklat kayak nih. Itu nih kemen pernah itu kemen ada ucap nak pergi kau na Olivia bos mutare bawa kongriau lagu humugan baju nengko ayo agak sana pita aku balang lanang deh apa langgan lagi kayak gan hello bro dari bro ondang hello Return Rosary ada di Julia Oberina pada konser tangan roh di Simoro sang sih kendang nih oh di semua post tangan Sapna Basmatari hanya ada Bazai hello Siris Narzari Onarabe dada nangko pas ya kan saya ini Onari yang gue ang lo bangsin du pilih aja ban hei ang krim ya ya Psairo maupun Narzari mazang dekai saya ya mazang Aku mozang dekai saya mozang ada Bazai ada kan sih
बाजैखौ मा होनो MS बाजैखौ MS Home बिदिनो Kitchen सिम्पोलखौनो जा समायखायो आयु हाबा हाबाब थेंक इउ आगै सनाराम सरगियारि हाय हेल' मा ओंख्रि जाखो होनो मा ओंख्रिमोनथाय लाफा ने लाफा लाफामोन जोंना फैद' ब्रादार बड' साहित्यआव थांथ'ला गोजोनथां दतमायावसो जादोंना बुरिबाय बाजैया गोदान लादो दानो ससमा हमलायलांबाय ससमाया गोलैफ्राबो हमो दा बिसोर बुरिबाय आरो ओमफ्राय नोङो आंनिफ्राय गोलैसिनानै बेसे ससमा हमो लेखा फरायनानै जादों बेफोरो लेखा फरायोमोन माने गोदनो नों लेखायाव ओरैनो हेबनानै नुवानो माबानो बेखायनो गाज्रि जादों दा माबाया मेगना आरो बे टिचिं खालामनायाव बांद्राय लेखा नायनाय जादों ना स्कुलावहाय माखौ सोलालाबायखो चक्लेटखौ नै फरायदों मा थांखार बुस्थुआलाय दे आं माथो लायगोन गैला जोबबाय माथो लास्ट लोगोफोर नै आं गुर बे जाखांबा लाइटखौ बन्द' खालामसै नामा रायलायबाय थारा जेबो नङा ना रायलायबाय था गरमसो जाबाय आं रायलाय दे फराय आब' I love you नो love you दतमायाव फै दादानो र' फांखा खोनालै सिउ सिउ गाबगोन लासै होना आयो नो सोलाखि बर'आ आदा बाजै नोंसोरनि जाबाय थानायखौ नायना आंनासो खुदै गलायजोब्बाय बानलु गोसा होना जाबाय जा साइस जाखादों आयै मानसिबोलाय कुल नों सोर सानैजों एज गेपआ बेसेबां बारा गोबां नङा एसेबां एसेल' आंखौ बुरै नुना आं दांग्रिग्रिनो आंनि बिब'फोरखौसो उन्दै नुजोबो मिन्थिखायो दा दिनै जानायल' आरो नामा आरो मा लाबोलायखो बेखौ जाखो दाख्लै लाबोदों आंनो बेखौ ओंखामजोंसो जायो दा थै बिदिनो जाजायो थोद माइलै इयो गिदिरा मा बेस दादगारिनि नै लोगोफोर जुमा ना मा होनो हे नैबे बेस नैबे नानि बेखौ जाना मैथ्रु गुरलाबायगोन माथो दा जागोन र' दिनैहाय मैथ्रु गुरलाबायगोनहायबा ओंखामजोंसो जायो बेरेले गुदैखौनो खमायना आं जाबाय थादों ना सासे जागोन र' जों बारस'बाय माखौ बारस'खो आयै खमायना बिरलांजोब्बाय नायदो खमायना बुख्लायनानै नायफिन आंनिखौ बाजैया फरायदियानो आयै मा थांखो नायनोसै आं नुवासै माथो हरफिनदो दे बाबु फारि फरायलां माने ओरै बिरखोजोबदो बुस्थुआ खमायना निजोम खाख्लारि हेलौ मोगथां मोसाहारि उदालगुरि माला फैगोन आब' उदालगुरि जोङो माबायाव थांगोनदां जुलाइफ्रावसो थांनो हागौ जोङो ओमफ्राय अलंबार आयो दे मा हरदोंमोनथाय ससमाया आंहा पावार दाखालिसो सोलायदों ना ओमफ्रायनो माने बार नायनो हाया जादों फिरफिरमोन नामा बार नायनो हाया जादों मा संख्रि सोमलाबायखो नाखौलाय ना नङायो से नुबाय दा माबायदि जायो ओमफ्राय मा होनो मायो खनजन दैमाया टपार जोंना बाजैया बेखायनो जाबाय मेगन हामा ओमफ्राय माबायदिमोनथाय टपार नङामोनथाय टपार नङालै मा गारहासोमोन आं स्कुलाव मास्टार मावनायावसो माबा जाना थादो बियो सानफ्रोमबो थाबाय थानानै टिउसन क्लास स्टाडि बेफोरावसो जादों ओमफ्राय रिन्दाव आदा एबार बावखुंग्रियाव लोगो मोनबाथाय मेथाइ जाहोनांगोन दे आरो बाजै मेथाइखौ बायना लाखानाय दिनै मेथाइखौ चक्लेट बायना लाखानोसैब्रा औ ओमफ्राय जायनो लोगो मोनो बेनो होनसै चक्लेट जाहैदां माथो ने बाबुमोन आगैमोन दादगारियाव मायो जिरिस नार्जारि दादा दादगारियाव हाबानि पार्टि जाहोफैदों हाबायानो जोब्बाय नोंसिनि दादगारिनि जागासिनो दं आं हाबायानो मास मोनथाम जालायसिगोनदां गोसोआवनो गैला आं हले गावल' जायो माथो फानलु गोसाखौ जायो नामा नों जायो आं हर नों बेखौ नों जानोसो लाबोदों होनबा आंनो होनलाबाखै नोङो मा बेयो ओमफ्राय जा फानलु गोसा नै र' नै बिराजोब्बायदां एम बर' मा खबर आदा बाजै
मोजां खबरा खबरालाय मोजां दैमु नार्जारि आयो आंनि फेभरेट जुमाखौसो देखायबावबाय आयो सेसलै बिसियान बसुमतारी नानि बेनो बिदिनो अनलायनानै थालाय रादाबो जायो नांलायबाय थायो बेयो ओइ माला नांलायखांलाय किपारि ब्लग भिडिअ लाना फैया दा गोबाव जाथारबाय टाइमानो गैया बेहा न'आवनो थाया बियो खामानियाव थांगासिनो ब्लगानो लाबोनो मोनाखै कुल ब्रादारा जोंनो एखे दां एजआ 29 बोरायलांबाय नोंदे नुनायावसो टेक्लाक्ला प्रेमि ब्रह्म आयौ मा खबर मोजां नमी नै बसुमतारी आखाइ बायगोन जोंनाव जाला नै फै जुमाखौ बिदि जायो नामा बायाव बायथों आरो फरायजोब लगायजोबगोन ब्लगा फरायजोब जोंनाव फैहाय आगै सना बिजाव जालिखौ लानानै जारागुरि उथिंसो फैलाय नित्या गोजानथार नामा माबा अलंबार नायफिनदो बाजै आयौ नायफिनना अबेखिनियाव माबेबा प्रेमि अखा हायाखै नामा बाजै अखा हायाखै जोंथिं अखायानो दाख्लैल' हादोंमोन ने अखाया दाख्लैल'सो हादोंमोन आं फरायनो हाला मेगना आंहा सासोबाय फराय मा जाखो गसमाया पावारा बारा गावया जायो आंनो होआ सानाराम सरगयारि आदा मेहेरनो बाजै सासे नायना हरदो मेहेरनो चिरांनिखौ नायदोंमोन नायनाया ओमफ्राय गावनो लानोबो होनो बोरैबा लायाबो होनो ने मेहेरा एमएस हम किटचेन बाजै गोदान बाजै बोरदोन दा रायलायथार बाजै नोङो बिदिनो रायलायबाय था दे नों रायलायग्रा बायदि औ बिदिनो रायलाय दे नों बिदिनो रायलाय दे बोरदोन दा रायलाय बोरदोन रायलायबायो आंखौ फिनजाबाय नोङो इदि होनो बड'बिएन समायखायो आदा बाजै जा साइसखा बाजै सना थेंक इउ आगै सोलाखै बर' नोंसिनि अनलायनाया अरायबो जै थेंक इउ इसोरनि अरायबो साथों थेंक इउ सोलाखै नेक्स्ट कमेन्ट बावखुंग्रियाव फैया नामा दा बाजैया लिंगोन दे आं एबार थांगोन दिनेश नार्जारि मानि बेदरनि ना मैदानि जाखो नैबे मैदानि फागोरा ओमफ्राय मोनसेया नानिमोन हाथायानो जगोनसो आंना सोमनान बर' ब्लग भिडिअ लाना फै आब' दिउ नोंने दा फैगोन ना ब्लगआ बेनि चेनेलावहाय मानिमोनलाय आलासि फैनाया बेनि दा बेलासियाव फैगोन ब्लग मोनसेया आलासि फैनो रोङाहा उदालगुरिनि डिम्पोल मिलि बर' चेनेलाव नुगोन मिलिसा डिम्पोल मिलिसा डिम्पोल बर' हाथायानो बायगोन आंना माथो बेदर बायदिसो नुयो ओमफ्राय नेक्स्ट रैसु बसुमतारी हाय आदा बाजै हेल' आया फिल्मनि बर' माबाथाय गाबखो गाबबाय मा लुगैनानै आयो सिबाय बाबा बर' मेहेर जानायनि सोलोंना लाबोनो मेहेरदो जानायनि चेलेन्ज भिडिअ हानाय नङालै मेहेरजों डेन्जार मेहेरा आं इदिबो हाया आङो नोंदोबो हाया आं डेन्जार मेहेर दैमुना आयो खारनोसै आं खदै गजोब्बाय आयो लोखि मानसि दे दिनाव बाय बाय बाजै दुखुसो मोनासैहाय आं देखायला दानो लायथ' ओंखाम जानोसै बेरायनोसै नोंने बाय दे बेरायदो दे मोनसे हाखो मोनसेया आनन्द बे बाजै गुरुदोंसै खनना आयो नै आलु बायसो जाबाय खननानै लाग मिथिबोलाबायसो दा माबायदि खनगोन आलु बाय आखाया नोंनि फेभरेट सं जास्ट एरैनो खनला बायदो बिराजनि आं इदिखौ रोङा माखौ खननाय मेथाइखौनो खननो हानो बावलायलांबाय रिलिसफोरखौनो गोसोआव गैया खनना होदो दे मानो एसे खनलाबाय ओरैनो जास्ट गोजोननाय मोननायनि ना मा होनो र' आलुलै मावफुं बसुमतारी मा ओंख्रि जायामोन आदा बाजै लाफा झोल ना फाजा स्ट'रि लाइफ आदा राइडआव थाङाखै नामा राइडआव ओंखारथ'वाखै बिलिनावारि हाय फार्स्ट कमेन्ट हाय
TV blog मा खालामदों आदा बाजै ओरैनो टाइम पास जालाबायदों माबा नै माबि जालाबायनानै लाइभ मावफैदों जाख्लं ब्रह्म कुल बेबि माला लागोन आदा माला लागोन 2000 Duh, no. Ang ako alo ba ne? Iya, jadi Ang manusia. apa ini lo aku suni deh. Tapi baby la tua halanya lah. Jai glong Bromo. Angnebo nोंनि बाजै बादि सासे नांगौमोनलै आदा आयो मोनगोन फंबाय मोनगोन सिन्था खालामनाङा मोनगोन दे WR Blogs मा ओंख्रि जाखो आदा बाजै ओंख्रिया जोंना माबासोमोन लाफा झोल ना भाजा अलंबार बाजैया बोरदोन रायलायबा मोजां मोनो बाजै Ang bodoh kan leba, sesang le. बोरदोन रायलायसै नोंबो आं बायदि Ang lalain dengan. माथो रायलायनो रोङा नोंलाय Tade. एलेन ब्लग हाय आदा हेलो रैसु BTY बाजैया बबेनि आदा बाजैया खोथार बाजै Udah boleh singgah. अदालगुरि हारसिं गौतम बसुमतारी नै माथो आदा बाजैसोलाय औ Kau nama? खावब्ला Rumit खावब्ला नुजाफैबाय दिनै खावब्ला मा जाबाय दं दादा इ जालु जाला जाबाय थादों नै आंगुर जालायदों दे फरायदो थालांजोबो हनै अलिभिया मुथु जालायदो बाजैया आयौ मुथु जामारदों ना मुथु जालायदो बाजैया आयौ मुथु जाबायना आङो TV blog मा खबर बाजै मोजां आगै मोजां मैनाल ब्रह्म गावसोरल' जायो जायनो फैयो मोनजायो मैनाल ब्रह्म सेहा क'क्राझार फैबा लाबो आंनोबो जुमाखौ क'क्राझाराव माला थांनाय जागोनथाय आं क'क्राझारखौ दाबो बेरायना लाङाखै आंखौहाय क'क्राझाराव लाङाखै दाबो आंखौ जेबो बेरायना लाङाखै आंखौ खालि बे माबायावल' आइ फवालियावल' लांदों सोमदोन बर'आ मा होनदों MP ना MP होनोमोनलाय MP हरलाय दादा MB खौनो होनदों आं गणेश बर' मा खालामदोंलै जाबाय थादोंलै जोङो जाबाय थादो आं नै नमि बसुमतारी आं बेरायहैनोसै दे हाय बिबोनां औ दे बेरायहैदो दे जोंबो बेरायनोसै दसेनि उनावहाय माहा बेरायनाय जायोथाय जायगाखौनो मोनाखै बेरायनो मा थांगोन माहा मागोन जादो दे अनिमा बिश्वास मा जादों जुम्मा जादों इयो जुम्मा जादो जिरिस गारि लाना ओंखारफिनदो बे सालायनो हाला आखायानो गोलैनासो दं बेना आखायानो नैबेयाव साग्रा जादों आंनिया गोदो उन्दैयावहाय माबा जों माबा गेलेदोंमोन ना ट्राइबेकार दाउदैनि एकदम बिराद किपारखौनो बुथाबायनिया नैबे आखाइफ्रानो लोदिलाबायदोंमोन ना दानो बे साखांफिनदों दांना आंनिया सायोनो सालायनो हाया दा गारिखौनो ओरैखौनो खालामनो हाया गारि साबिनो खारनिखौनो मायो माथु रामसियारि हाय हेल' रुमि दैमारि आदा नोंसोरनि राइट्स मायो राइडार्स ग्रुपआव जइन जानो हागोन ना हाया आदा जानो बेखौ माबाजों रायलायनांगोन फैलाव आदाजों आदा सानना बुदलेन जोंहाय दे फंबाय रुपहि ब्रह्म आयौ मालायसोनो अलंबार आदायाबो फरायजोबदिया आयो मा हरखो आयो मा हरदोंमोन फरायगासिनो दं रैसु बसुमतारी बाय आदा बाय एलेन ब्लग मा जादों दे आदा जुम्मा ओइ जुम्मा माने दीपशिका from Basmati hi dada bazai from West Bengal निफ्राय happy Sunday hello blessed Sunday बावखुंग्रि फेस्टिभेलाव बाजैखौ लाबा लांगोन दे लांगोन एटि बड' ककनि प्रग्रामाव थांगोन थाङाखै आदा आजै थाङाखै नायद' बिदाव मा ओंख्रि जाखो बाजै माबासोमोन जोंहा लाफा जहल बेनोना मोजाङै गोरान दे बेनो फराय सोगोमसा बर'हाय आयु जा गोबावलाय होबाय होनो आधा घन्टा जासिगोन बबेया बांद्रायबाय लायबा दसे थाबावनानै आरो थांसै आदाना बाइक गैलामोन नामा ओहो गैला बेना बे बाइकखौनो फाननानै कारखौ लादों बियो बिबार फ्लावर गार्डेन हेलौ दादा बाजै हेलौ रुमित
Mayo Ayam konsia रायलायदो ada. Mayo konsia रायलायदो ada. Konsia आंबो रायलायदो next आदा yearआव थांनो साइमोन आदा मोनजों जइन जानो गोसो दं अच्छा माबा ग्रुपआव सानना बड'लेण्ड रायलाय फैलावजों मा ओंख्रि फैलाव जानाय आदा सानना बड'लेण्डजों दे औ मा ओंख्रि जानाय सोंबावबाय नै लाफा ओमफ्राय नासोमोन दैमु वाइटि हाय हेल' Cemnen boro evening ada apa evening good evening सोमदोन बर' बाय था आब' Kolombar wati दादा सना Susilo फरायो आदायाबो बाजैयाबो होनो आयो सरि दे फंबाय बुंसार गयारि दतमा राइटआव दतमा राइट बे औ दतमा मायो होनो जिटि 650 लायफिनदा उषा दैमारि आब'नि गोदान संग्रा माला रिलिज जागोन निखौ होनदों आंना नोंनि गोदान संग्रा माला बानायना हरसै बानायना हरबाथाय भिडिअ लानांगोन ना भिडिअ लानानैहाय रिलिज होनोसै मालासिम मावगोन मालासिम माने आखाइ सुनि अक्ट'बर नभेम्बरफ्राव आखाइ सुनि जानो आं नै हागौ फरायजोबलाय खमायना दे अक्ट'बर नभेम्बराव जानो हागौ बोरैबाबा अक्ट'बराव बोरैबा नभेम्बराव जानो हागौ दीपशिखा बसुमतारी मा जादों दालाय जुम्मा ना मा जादोंनो ओमफ्राय नै हिमाय दैमारि हाय हेल' इण्डियान आर्मि लाभार बाइक लाफिनला नामा आदा नों बाइक लाफिनगोनदां लानाया लासैनो मा खारखो बेलाय बे सुनो होखाबाय आं माहाबा खारबावबाय नालाय मा रखमसो मानसि बेलाय उषा दैमारि गुड फ्राइडेनिबो मोनसे सं दिहुनदो आब' हास्लाबनाय नंला खोमा मिउजिकफ्रा बिराद टाइम लायो स्टुडिअ'आव मास मोनथामखौ लायो मोनसे मिउजिक बानायनोनो ससमाया बया समायदो बाजै बाबरे नंगौ नामा थेंक इउ दीपशिखा बसुमतारी दादानि फेमिलि सोर दं बाजे बे नोंसो दादा दङ दा ओमफ्राय मामि बाबा ओमफ्राय बिनानाव सानै दङ साबा एक्सट्रा गासै आंजों 6 जन जाबाय दायो बिनानाव सासे हाबा जाबाय इण्डियान आर्मि मा जादों बाजे आं ग्रेप्स जादों ने आंगुर ओंखाम जाबायना जायाखै बाजे रमित दैमारि जाखांबाय जोंना दहायनो स्ट'रि लाइफ बाजे न'आ गंनै नामा औ दाबनै जोंना दाबनै खाथि बारा गोजान नङा आरो बिपि फेमिलि नोंनि मोनसे बेस्ट सल'नि नाम खोन्था हिन्दी ना बर' ना इंलिश ना मा Boga blok बाक्सानि ada मा नै खोन्थालाबायदों दङ ओरैनो रुमित मा ओंख्रिमोन बाजै जोंना आंगुर जादों आंगुर लाफामोन ओमफ्राय ना बिपि फेमिलि बर' बाइकखौ मा लानो सानदों आदा नोंनो मेंबाय आं बाइकखौ लानो होगोन ना होलायथाय आंनि नै हिन्जावा आं जेबो प्रब्लेम गैया ना नों लानो गोसोबा ला गैला बेबो जोब्बाय दा लाइभखौबो मिस्टार दोनथ'नोसै सान्थना वाइटि हेल' आदा बाजै हेल' हाय आरो खोलायबाय आंखौ मायो मा जाखो जोङो दैपसिखा नामायलाय दिपसिखा दिपसिखा थेंक इउ बाजै दैपसिखासो दैपसिखा होनगासिनो आङो मानि थेंक इउ बाजै वेस्ट बेंगलनिसो होनदोंना औ नंगौमोनदां दे सल'आ खोन्थादो आदाबो खोन्थादो बर' सल' मा बायदो बिपि फेमिलि दे सल'आ मा सल' सल'खौ मोजां मोनो आं बर'खौ फेभरेट माने मा होनबावनो आं खोनासंजोबो आं गासिखौबो फेभरेट हारिनि फेभरेटआ दाखालि फेभरेट जानानै दङ एल पि स्ट'र नितामनिनि खननाया माबायदिमोनलाय मामोनलाय बोरै मोनलायो नितामनि खननायालै नों दाबाय थायोना गारियाव मा खनामोनलाय जों रिल होनायालाय
बे मिथियो Hah? Oh yang. Pero. बे नोंनि मादिमाया ना आंनि अननायनि लोरबांथिसो Cyclone nang. Konde. लिरिक्स गोसोआव गैयाना ओमफ्राय लासिंसिं खननानै दै Jai klong nang. आंनि जिउनि मोनफ्रोमबो गाननि बे आंनि फेभरेट जानानै दं आरो बर्तमान आदा बाजैनो गोथाव जाहो बुजोब्बाय आदा बाजैया Ro story life. माने Ikut फरायबाय नों. Ada आरो बाजै सानैबो थावां राइडआव थां. लासैनो थांगोन र' उनावहाय. आं थावां हानाय नङालै थावांथ' हानाय नङा नोंने. गुसुआव थैगोन नोंबो हाखाया नोंथ' हासिनासो हागोनब्रा, आंनिफ्राय मानो हाया जानो? हाया नोङो हायो। नों एसे थानायावनो गगा मोनलाबायो गन्थङानो गोथैजोबगोन माथो वेस्ट बेंगलनि नों. औ वेस्ट thank you. बेंगलनि जों मालाबा वेस्ट बेंगलाव बेरायनो थांबा लोगो लागोन ना Thank you जोंनि लाइभआव फैनायनि थाखाय. बर' गर्ल मा खालामदों आदा? दङ ओरैनो नै लाइभआव फैदों. बेखौ फरायबाय नों? फरायाखै बिलिनावारि आदा. पुलिसजों हमजाबा मा देखायबा गयोलै आदा खिथालायनो माबायाव इ बाइक साइ गंनायाव दां आरो लामाफोराव बाइसाइकनिखौ होनदों नामा? नंगौदां आदा बाजैनो गोथाव जाहोनायानो बुजोब्बायनो आङो नों मानिदि बुदोंसो? बियो बेदर नङाबानो जाया वालाले. बुदोंसो होमब्लानो फुङाखै. मेजेम बुगाजोब्बाय आङो मा थांजोबखो कमेन्टआ? कमेन्टआ फरायबाय फरायनायालाय इनि गाहायाव फराय फरायजोब्बाय ना? सोर हरदों? थांसै नामा सानदान. बेखौ खावाय दा? कमेन्टआ मा थांजोबखो? खम फरायजोब्बाय मेंबाय आं ओइ फरायजोब्बाय दां. फरायजोबदोंना फरायजोबाखै मोनसे थालांबाय खोमालै कमेन्टफोर थालांबाय लाबायजोब्बाय नोंलै. आयौ जा गोबाव जाबाय दे बन्द' खालामदो. नाजिमा मुसाहारि हाय मा खालामदों? दङ ओरैनो नै लाइभआव फैदों. दे खनदो नोंसो गान खनदो ओमफ्राय लाइभखौ दोननोसै. मा मेथाइखौ खननांगौ? मा गान खननो? मा मेथाइ खननांगौ आं लिरिक्सआनो गैयाना मालाबा लाना फैगोन दे लिरिक्स लानानैहाय खनफैगोन नेक्स्ट टाइमावहाय मेथाइ खननो फैगोन आं नेक्स्ट टाइमाव लाइभ ब्लगा बरिं जाबाय नोंना दा हाबा जानायनिफ्राय र' फैफिनगोन एकदम इन्ट्रेस्ट ब्लग लाना फैगोन ना माबायदि ब्लग लाबोनांगौ लोगोफोर नोंबाजैखौहाय राइडआव लाना थांगोन राइडिं शु राइडिं पेन्ट राइडिं जेकेट गाननानै राइडआव लाना थांगोन ने औ दे माबायदि ब्लग लाबोनांगौ एसे खोन्था दे एसे मिन्थिनायनि बाय बाय आदा बाजै बाय बाय सोर सोर दं जों सानैल' दं दा नै जोंबो बेरायनो ना बेरायनोसै जोंबो न'आव थानाय जायोसै दा न'आवलाय बेसे थाबाय थानो ने होबाय था आदा बाजैजों सम सम औ जागोन दे होगोन दे अहा बेरायनाया साबसिन जागोन रायजोफोर अननानै खिन्थादो एसे राइडनि नांगौब्रा आदा राइडनि नांगौ नालाय नै राइडनि र' फैगोन र' राइडआ फैगोन र' सानैजों होलांसै नामा औ सानैजों थांगोन ना लंपेन्ट गाननानै बुखिनाङाल'लै आंखो सोरबा मोजां मोना ना लंपेन्ट गाननायफोरखौबो ने रिन्दा बसुमतारी आदा बाजैखौ होस खुदुमनोसै फाग्ला हामालै लाइभआव खुदुमजाया जौगाखां बसुमतारी बिदि होननांग्रा बायजोआ गाज्रि मोनगोन होनखाबाय दा हनै दे गाज्रि मोना रमित दैमारि राइड नांगौ आदा औ दे जागोन उनावहाय लाबोगोन र' नोंबाजैजोंनो नै राइड खालामगोन आंबो सलायगोन ना स्ट'रि लाइफ भुटान राइड मारि आदा बाजै भुटाना खाथियाव जोंनि नैबो नो भुटानाव बेरायना फैनोसै होनबालाय जों सोरनिबा बाइकखौ लांनानै भुटानाव राइड खालामनोसै होनबालाय जोङो खाथियावनो बोराय बुरै फार्स्ट राइड नामा फार्स्ट राइड लानोसै इन्टारनेसनेलसो औ इन्टारनेसनेल जाहैबाय आवर कान्ट्रि होमब्लाबो जों खाथिल' आरो भुटाना बिनिफ्राय 20 प्लास जोंनि न'निफ्राय आरो भुटाना जायो दे ओरैहाय गेलेफुजों जागोन दे मेरि बसुमतारी आदा नों बुरिजाहारनि दा औ बुरिजाहारनि 1 नम्बर बुरिजाहार औ बेनो सोमदोन बर'आ मिनिबायरा सुमित दैमारि बाजैया बाइक सालायनो रोंगौ ना मा सिगां सोलोंदोंमोन दानो सिगां सोलोंदोंमोन दा रोंगोन ना रोंलाथाय बाइक लाफिनलासो सालायनोसै बेखौ स्कुटिखौनो सालायनो गियो फाग्लासो दालाय मिथिया स्कुटिखौ ना ब्रह्म मा खबर आदा खबरालाय मोजां खबरा मोजां सुमित बसुमतारी हाय आदा लाभ फ्रम
भालुफुंनि नै भालुफुं नों थाग्रानि सिगां भालुफुंनि फैदो नामा औ बिपि फेमिलि आदा सिमला दावथारा फैफेरबायना बाक्सायाव थाङाखै दा आङो रदेयाखै होनलायबाय हनै सानदान बाजैया गावदां जाथारबाय आदा गोथाव जानो गावदां जाबायलै रानिसा बेनि थाखाय जादों नोंसोरनि बैसोआ बेसे जाखो आदा बाजै बैसोआ खोन्थाद' लाजियोलै बेसेखौ खोन्थानोनो नों आं जिखुनु माबा आरोना इयो आंनि खै बोसोर बारा फोरजा मुसाहारि हलि गेलेयाखै नामा आदा ओहो गेलेयाखै रुमि दैमारि लाभ फ्रम गवालपारा गवालपारानि लिरदों गवालपारानि बाजैया मायाव सालाया भाइरेल जागोन बाजैखौ सालायनांगौ र' आं गाखोनाय सिक्स उनावहाय एकदमबारे आंखौहाय जाबनांगौयो डेन्जार गाननानै सालायगोन आं बिपि फेमिलि ससमा गानलाय आदा नोंबो थै समाया नोंखौ ससमा गानबा ससमा गाननांगौ लाबा नुखानाय दा आंखौहाय दा खुसुनो नोंखौ दंमोन दंनाया गानथ'लै दिनै दे मालाबा गाननोसै हलि गेलेयाखै नामा ओहो गेलेयाखै थुलुंगा नार्जारि आदा सिगां बाजैया बालिपारायाव थायोमोन दा नामा औ थायोमोन दा ने स्कुलाव टक्सिक प्लेस लाभ फ्रम उदालगुरि नोंसिनि जोंनिसो वाव सुमितन नार्जारि बाक्सा सालबारिनिफ्राय आदा वेलकाम थेंक्स नायनायनि थाखाय लाइभआव फैनायनि थाखाय ने बिनाय नार्जारि अय फंबाय मा ओंख्रिमोन ओंख्रिया जोंना माबासो लाफा झल ना भाजासोमोन कुमुद बर' आदा बाजैखौ बबे बोसोराव लोगो मोननाय आरो बबेयाव लोगो मोननाय उनावहाय बेखौहाय जों र' गोसोखांफिननानैहाय डायरियाव लिरना लानानै नोंसिनो फोरमायगोन दे ब्लग लाबोगोन दे बेनिबो ने माबोरै जों लोगो मोनलाया जोंनि गोसोलायनानै जों माबोरै बिदि हाबा जानायसिम फैखो हाबा जानानै उनाव खोन्थागोन आलु जोब्बाय आंखौ नै दांला जोबा लाबाय बाक्सा आखाइ सुनोसै आं लाभ इउ ब्र एडि ब्लग थुलुंगा नार्जारि औ नुयोमोन आदा लाभ फ्रम राङापारा नोंखौ नुयोमोन ओजोंहाय बालिपारायावहाय ओजोंहाय मा स्कुलाव लायो मर्निं स्टार हायार सेकेन्डारि स्कुलाव माबायोमोन जि फोरोङोमोन मिसमोन जौगाखां बसुमतारि बेसेबां बोसोरनि रिलेसनमोन आदा रिलेसनखौ आं बावबायलै उनावहाय र' बेनाव सोंफिननांगोन हिनजावफ्रासो गोसोआव थायोलै आं गोसोआव थालायलांला अलंबार बायदि इउटुबावसो बुंदो आदा बाजैया बाइक सलायबा इउटुबाव भाइराल जागोन होनदों बाजैया आदसा बाइक सालायगोन र' बाजैखौ खोरोमदाव हेलौ मामायसो नामा रुमि दैमारि थावां राइड खालामदो दे आदा जों दाख्लिसो जुबाय थावां आदसा दे थिगानो थांगोन र' जोंबो उनावहाय स्टरि लाइफ आदा आरो बाजै बेसेबां बोसोर जानाय रिलेसनशिपआव बेखौहाय र' जेरावसो होनांसिगोन हिनजावनावसो बाजैनावसो क'क्राझारनि आदा अमित बर' वेलकाम मा ओंख्रिया लाफा झल ना भाजा सुबि बरगयारि आदा मिहिर नोंनाव थाङा नामा मिहिरा दाख्लैसो फैदोंमोन ओमफ्राय प्रभुनाथनि हाबायावहाय ओमफ्राय जोंनाव हाबलांदिया जोंबो एसे मिटिं ना माबा दं होनदोंमोन बेखौनो एसे थाब थांनांदों मानसिया एडि ब्लग नोंसिनि भिडिअखौ हिट जाखायो थेंक इउ नै फरायफैदो नैनिफ्राय रुक्मिनि दसे थानानै थांसै जोंबो मा मोनजालायखो बेरा नों देरसिनखौ होबाय आं रुक्मिनि बसुमतारि अबेहाय आदा नोंसिना न'आ जोंना चिरां बुरिहार किउएनए लाबोनो किउएनए लाबोगोन र' कुइसनखौहाय माहा होनांगौ फेसबुकआव बेयावनो इउटुबावनो क'क्राझार फैनो ब्लग मोनसे लाबोनानै नोंसोर मा सोंनो गोसो नैबे बिनाव सोंनो हागोन लाबोनांगौ
Nè. Mấy Q&A video mau vậy. जों थांसै सुरु Ọब्ला लोगोफोर दोनथ'नायसै दे ब्लगखौ दे. हामबायसै. बाजैखौ जायफोरा लंपेन्ट गस्ला नायबाय. गानबा गाज्रि नुगोनलायनो आं लंपेन्ट गानखायो आंनि फट'खौ नायलाय फेसबुकआव गाज्रि नुयो नामा नोंसोर सानैजों सोर गोजौसिन? समानसो आंसो दा. आदा बाजैखौ लानानै मेहेर मोननाव थां आदा. औ थांगोन र'. उनावहाय थांगोन. बाजैया फैनायनिफ्राय बेसे केक फानखो? टटेल खयथा केक फानखो दा नों बहाय? बेयाव जों हजोंनिजों 90+ जाबाय बेयावनिजों हजोंनिजों 90+ जाबाय नों. हजोंहाय 34 ना 38 इदि हजोंहाय होमब्ला बेवहाय ओमफ्राय बाखिखिनि 40 46 हो? 100 साइनो 100 60 जाबाय नों ने? र' दानो 100 नाम्बाराव केक अर्डार खालामो अफार होगोन आं बिसिबां? 100 नाम्बाराव गोलैयोबा ने? मेहेरालाय माला हाबा जायोनो? मेहेरा मानसियानो हाबाखौनो जायासै होनोलै बोरैबाला. आंखौ सोलायबाय आलु गोसाखो मानदिथाय र' एबार थांबाथाय मोजां सोंनोसै आं. आयंनाव सोंहाय आं आयंनावहाय माला हाबा होयो मेहेरखौहाय. मेहेरनावबो सोंगोन माला हाबा लायो मेहेरा. एडि ब्लग रिप्लाइ रिनि बसुमतारी हेल' जागोन ना आदाखौ गाहायसिन नुयो. साइसआवल' गाहाय नुयो नुनाया ओमफ्राय आंबो गोजौखा. टेक्ला होनो फरायद' बेखौ ग्रेग फरायजोब माने लाखिदो. थांसै नामा बेनिफ्राय फराय जौगाखां थादाब माथो दे बाजै खिन्थादो खय बोसोरनि रिलेसन. Q&A खिथागोन बाबु Q&A दे ओमफ्राय र' देबसिका बाय बाय दादा बाजै बाय बाय खसिथा अरायसम गड ब्लेस इउ थेंक इउ सो माच एडि ब्लग अके जुबि बरगयारि औ मेहेरनि गामि खाथिनि अच्छा दे उनाव थांबा लोगो मोनगोन दे. सुमेरि बारि मेहेर माथो ब्रेकआपसो जादोंनो. हान्थु लोरफो समुना नोंनि लाइफ दसे फैबाय हा बिदिब्ला दे लाइफखौ बन्द' खालामसै दे. नै गाज्रि दा मोनसै दे सनाफोर माने नै फन फैबाय एसे थांनांसिगोन नों उफाय गैथारला बोरैथो अफ खालायब्रा ओइ बोरै खालामो बोरैहाय बेग ना माथो बेयाव आरे इधर बोरै खालामो ओरैहाय फुरानायाव बोरै खालामो मा बोरै खालामदो दे लाइफआ बाबा मोना बहाय थांखोथाय ओरैसो मोनदां. रोंला माथो दे जुदि हा मारै खालामो नों बोरै दं? आं रोङा मा खालामो बेयाव बबेयाव खरसाव आयं ओरैनो खालामबाय नों? एन्दा